हेलो गाइस, वेलकम बैक टू माय अनदर ब्लॉग। लोगोफोर, नोंथांमोनजों दिनै मोनसे गोदान ब्लॉगआव फैलायबाय। नोंथांमोना नायलांबाय 4000 बोसोरसो सिगां इयाव फरेस्टआव फरायजेनबा बिदि नङामोन टाउना लोगोफोर। नै 4000 इयार्स टान लोगोफोर, नै बेयावसो थांनोसै जोङो दायो। आं दायो नै हाबफैबाय लोगोफोर बिराद समायना समायना काप दं। सिख्लाफोरनि आइटेम्स जाय बिथांमोना फैयाखै बेयाव फैनानै भिजिट खालामफैनो। बेयाव आरो गामसा आर'नाइ बिथिंखौ देखायग्रोदों र'। ड्रेसफोर आं खाथियाव लादों। नैथिंनाय आरो गथ'फोरनि सिख्लाफोरनि मुजाब दङ। 4-5 डजन होगा, क्या करेगा? ओफो होननायसो सानग्लास सोरबाफोर पसंद जादोंबा बायना लांफै लोगोफोर। भैया, सनग्लास कितने का है यहाँ पे? अलग अलग रेट होगा, देख लीजिए कौन सा पसंद आया? वाव, माबा बायदि स्टूडेंट नालाय लोगोफोर माबायदि नुदों बुंहरदो। सिख्लाफोराबो नायदों नै ससमाव नै। प्राइस कितना है इसका? 180। नै जोंना लोगोआ गानबाय। बिराद साइज फुल दं लोगोफोर, फैबा लांफैनो हागोन। नै गोजौआव आरो सिरि मोनसे नै बिराद साइज ड्रेस दं लोगोफोर, बिराद गोजाननि। नै 150 रेटआ 100। नै बेयाव नै गां 100 रुपिस 150। नै बे 100 फिक्स। बे मायाव गानग्रा गन्थङाव आंनाबो गानजायो गाननायालाय। गन्थं गानग्रा नै सिख्लाफोरनि। बेयावसो बिराद साफा बुस्थु दं। नै लोगोफोर, बिदि काप लांनो हागोन 70 रुपीस होनना बुंदो। और ये कितने का? 120 का है। 125। टेबल में रखने के लिए ना? पेन। अच्छा, रुको। और ये सब क्या है? अचार वगैरह। ओ, छोटा
किससे बना है ये, मिट्टी से? अच्छा, मैं विरोध से कब दो लोग पर डबसी। इसमें क्या रखेगा, मक्खन रख सकता है? और क्या है स्पेशल? नहीं टेबलाव लाखिग्रा लकेशन फोजोबसै लोगोफोर। नोंथांमोनहा नुबायबा मोजां मोनदोंबा नायफैदो, भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालामहरदो।